लाइ मैगङा एम्फौ नांदों नै गोलावथार आलु लाइआ थाबायख' हाया ओरै जोबथा फैबाय ओरैनि रोमै रोमै ओइखै दाबसे दंबावो नै आलु गोजा इयो
ओरैजाय था बागानाव हाबबाय हाग्रा जाहार जानानै दं ओरै हाबलांगोन दा आं इखैजा आयु ओरै हाबलांगोन आं ओरै हाग्रा बिसोर सब था बैफोर सब था गोजा बास माबा दुदालि बिसोर सब था बागान बिक्रि जाबा जावना फानहैजोबनो हासिगौमोन बिसोर दुदालि गांखंखौ हानानै अमानो होयो बारहुंखाजों लेमनानै नै इदि खिलिजोब्बाय जाहार थासुमलिनि जाहार ओरै गासैबो थासुमलि गोजा बैसोरो थासुमलि गोजा बिसोरो थासुमलि गोजा गासैबो जाहार जाजोब्बाय नैबे हाइजें बिसोरो था गान्दा बिसोरो सब था गान्दा गोजा ओमफ्राय बिसोरो जाहैबाय थासुमलि दानिया फैदो फान्थाव बागानाव बिसोरो एवस्रांना होनानै दासो गोदान गोदान बिलाइ खिलिफिनदों फान्थावानो फान्थाव गोजा मानसिजों समान समान गोजौ दासो खिलिदों है गोरलै गोब्राम खाबाय नामा नोंलाय खाजोब्बाय मुलि सारनोसै ओइ इसोर गासिबो था बागान गोजा बिसोरो गिदिंजोबनो हायालै बागानखौ गुवारथार ओरैबो दं खावसे आलुनो इखैजाबो दं ओइ थामान लानानै रानजोब्बाय मा जालु मा खिलु आबादारि गोहोगोरा फ्रेस जायो आबादारिया केमिकेल जाया दांबदियानो रानलांजोब्बाय थाइगाबाय बिलाहि इदिस टमाटो दासो जाखांहांदो आयु गाफ्लिफ्लांबाय नामासै मुलिबो सारजायासै नामा बिलाय जाबाय बाय बाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोल'सै मेंबाय दिनैनि थाखाय दुन्दिया खाद' लायाबो मुलायाबो फुद' दा हर जालायगोन ओइ 5 केजिसो खाबाय ओद बे गोमोनखौलाय मानो खादो दोन आं न'आव फोरानहैनो
दान्दिसे आंखौ नेथ' अनसुला नों जिउनि लोगो दान्दिसेल' निजोम बे गाथोननि दिङाया सोरनि जाखो बे दिङाखौ सोर जावो निजोम बे गाथोननि